हाबाफारिनि सामलायगिरि आरो गुवाहाटी मुलुगसोलोंसालि बर' फरायसा आफादनि मासिगिरि आफादगिरिजों लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय हांख्रायनानै लाबोजानाय आलासि बिथांमोन अबयसे आलासि बिथांमोनहा फैनानै बिथांमोनहा गिदिंलांफिनबाय जायखियानो जादोंला दिनै बेयाव मोननै हाबाफारि लानाय जादों मोनसे हाबाफारिया थुंगेनायनि लामायाव बा थुंगेबाय बेनो जाहैदों गोदान फरायसाफोरखौ बरायनाय देग्लायनि थासारिखौ नोंसोर बयबो मिथिगौ जे गोदान फरायसाखौ बरायनाय हाबाफारिया फ्रेशमेन ससियेला जायोमोन सेप्टेम्बर अक्ट'बर बे समाव जायोमोन नाथाय थांनाय मार्चनिफ्राय जोंनि भारत हादराव थांनाय मार्चनिफ्राय जि कभिड-19 पेन्डेमिकनि जि गोहोम बे गोहोमनि थाखाय फरायसालि फरायसालिमा मुलुगसोलोंसालि गासैबो बन्द जानानै दंमोन जेरावबो अनलाइन क्लास अनलाइन आनजाद बिदि जादोंमोन आरो बेखायनो केम्पासफ्रा खुलियाखैमोन आरो गोदान एडमिसनफोर जानो हायाखैमोन गोदान सेसन जानो हायाखैमोन बे थांनाय फुजानि उनावसो अक्ट'बरनि उनावसो बे गोदान सेसनफ्रा आरम्भ जादों आरो बेखायनो माने अक्ट'बर नभेम्बरनि उनाव जे सेसना आरम्भ जादों दा बेयाव देरियै बे फ्रेशमेन ससियेलखौ बेयाव खुंनाय जादों आरो बेजों लोगोसे जिहेतु दा माने बैसागो बोथोरा सफैहां दाउखौआ गाबबाय दानसे सिगांनो गाबगासिनो दङ हयथ' गोबाङा खोनायाखै खिन्थु गाबगासिनो दङ मानोना बियो बे बोथोर सोलायनाया जाहैबाय मोनसे नेचारेल मोनसे प्रसेस नों आं लुबै दा लुबै माने बोथोरा सोलायखागोन जों माने अबजार्भ खालामनो रों दा रों माने प्रकृतियाव नेचाराव मिथिंगायाव बे सोलायनाय फैखायो इट्स ए नेचारेल प्रसेस जेरैबायदि जोंनि समाज जिबनावबो माने गोबां बाथ्राया बिदिनो सोलायबाय थायो हयथ' नोजोर होनो रोङा दा जेरैबायदि गासैबो आसामनि मानसिया दा जेरैबायदि बेस्थ' जानानै दं मुखुब जानानै दङ बिसायख'थिजों इलेक्सन बिसायख'थिजों बेस्थ' दा फार्स्ट फेज इलेक्सन जादों आपार आसाम सनितपुरनिफ्राय जों बेनिफ्राय 1 तारिखे जागोन बेनिफ्राय 6 तारिखे गुवाहाटीनि ओनसोलाव जागोन गतिके माने बेफोरबो माने बोथोरनि सोलायनाय बायदि नोंनि समाजारि जिउआवबो बे जाथायफ्रा फैबाय थायो नाथाय आंखौ जा खामानिनि थाखाय लेंनाय जादों बे जाहैबाय प्रि बैसागोजों सोमोन्दो लानानै जोंनि मुलुगसोलोंसालिनि फरायसाफ्रा बोसोरफ्रामबो बिदि हाबाफारि खुंबोदों मानोना बै जिथु बोथोर सोलायनायजों बैसागो रंजानाय फोरबोआ फैयो आरो बे बैसागो रंजानाय फोरबोआ जाहैबाय जोंनि मोनसे हारिमायारि मोनसे जातीय माहारियारि मोनसे फोरबो रंजानाय फोरबो आरो बे बोथोरजों सोमोन्दो गोनां बे आबादजों सोमोन्दो गोनां बोथोर सोलायनायजों आबादनि थाखाय जों थियारि जानांगौ जोंनि आबादारि समाजा आबादारि मानसिफोरा गतिके गोदान आबाद मावनायनि सिगां माने रंजा बाजा लाखायो बिनि उनावसो सालि माइनि बोथोरा फैगोन आरो खायफा समाजाव ओरैबायदि दं खायफा हारिनि गेजेराव जे बियो जाहैबाय जे बै आबादारि फोरबोखौ फालिनाय जायो मोनसे फार्टिलिटि मोनसे माबा हिसाबै फार्टिलिटि कार्डनि मोनसे माबा हिसाबै मोनसे फोथायनाय दं जे बे बोसोराव जुदि जों रंजायो बाजायोब्ला जों मोसायोब्ला आइजोफोरा बै माबायाव फोथाराव थांनानै मोसायोब्ला बे आलि आइ लिगां खुंनायनि आन्दोआव थानाय जिथु बिलिफ जिथु फिलसफि जिथु वर्ल्ड भिउ बेखौ जों नायबा नुगोन बा गोबां मुलुगनि गोबां हारिनि गेजेराव थानाय बे माबाखौ नायबा जों नुगोन जे मोनसे फोथायनाय दं जे जों आइजोफ्रा थांनानै बे गिबि माने बेगर फोजेननाय समाव माने मोनसे समाव माने आबादा बिदिसोमोन माने बेगर फोनानैसो माबायोमोन थारुन गायोमोन माइखौ फोयोमोन बे गायनाय माबाया उनावसो फैदों वेट काल्टिभेशननि माबाया उनाव फैदों आसाम बायदि ओनसोलावबो माने बे उनाव फैदों खिन्थु गिबियाव जाहैबाय आबादखौ माने खदालजों जावनानै बेनिफ्राय बेगर फोयोमोन आलुखौ माबायोमोन बेनिफ्राय थास' बा थारुन बेफोरखौ गायोमोन बिदिसोमोन
आबादनि अरिजिनल बिदि सिगां बिदि फैदों खिन्थु वेट काल्टिभेटर जों जायखौ वेट पेडि काल्टिभेशन बुङो आसामाव जिखौ जों नुदों बा थाइलेण्ड बा एसियान कान्ट्रिखौ साउथ इस्ट एसियान कान्ट्रिखौ जों नुदों बे माने उननि सिभिलाइजेशननि मोनसे उननि माबायाव फैदों आरो बिहु एबा बैसागोआबो बा बिसु बा बुसुआबो बेजों सोमोन्दो गोनां आबादजों सोमोन्दो गोनां गतिके बेजों माने फोथायनाय दङ बे आबाद मावनायनि सिगां जों माने रंजानानै मोसानानै लानांगौ गतिके आरो बेजों लोगोसे मोसौ थुखैनाय जायो आरो मोसौ थुखैनायखौ लानानैबो गोबां फोथायनाय दं आरो गोबाङा बुङो जे जोंनि आसाम ओनसोलाव हिन्दु धोरोमनि गोहोमा जेब्ला फैबाय बिनि उनावसो माने मोसौनि गाहाम हास्थायनानै मोसौनि वेल्थ मोजांनि थाखाय बे माबाखौ मोसौ थुखैनाय जायो आरो बेजों नांगोलजों सोमोन्दो दं बिदि गोबां बाथ्रा दं खिन्थु बै समनिफ्राय फैयै दा बैसागोआ दा दिनैनि बायदि महर मोनफैबाय नोगोराव सफैबाय दा जौसाङाव सफैबाय गतिके जोंनि समाजा जोंनि सोदोमस्रिया सिभिलाइजेसना बिदिनो बा हारिमुआबो बिदिनो महर सोलायबोगासिनो दं नाथाय बिनि गेजेरावनो मिथिंगाया थिगैनो दङ आबादाबो सोलिगासिनो दं आरो बेजों सोमोन्दो लाखिनानैनो जों बै गोदोनि जिथु धोरोम गोदोनिफ्राय सोलिबोनाय जिथु ट्रेडिसन बेखौ लाखिनो थाखाय जोंनि आसामनि थागिबि जायगा हारिफोर दं बर' नङा बर'फ्रा बैसागो महरै खुङो गुबुन हारिफ्रा गाव रोखोमै बेखौ खुङो जोंनि मिसिंफ्रा जेरैबायदि आलि आइ लिगां खुंदों बिनि सिगांनो डिमासाफ्रा बुसुदिमा महरै बेखौ आरम्भ खालामो बेयो जानुवारि मासावनो जायो गतिके बै समनिफ्रायनो मागोनि उननिफ्रायनो दिनै माबासिम बैसागोसिम बे रोखोमनि गोदान माबाखौ फरायनायनि माबाया फैदों आरो आं बुंदों बे गिबि माबायाव बियो माने आबादनि फोरबो हिसाबै दंमोन नाथाय बेजों लोगोसे दाजाब देरफानाय जादों लासै निउ इयार फेस्टिभेल बिहु और बिसु और बुसु एज ए निउ इयार फेस्टिभेल टू वेलकाम द निउ इयार माने गोदान केलेन्डार माबानायनि जिथु गणना बोसोर गणना बे बोसोर गणनानि माबाया हयथ' बै बेंगल बा बिनि इनफ्लुएन्सआव जोंनि गेजेराव फैदों गतिके बियो नबबर्ष बांला नबबर्ष बेखौनो असमियावबो नबबर्ष होननानै बुङो आरो बर'फ्राबो बेखौनो बैसागोखौ माने बैसोनि आगु बैसागो बोथोर गोदान बैसागो गतिके नाथाय बिनि आन्दोआव नाथाय आबाद दं आरो बिनि आन्दोआव मोनसे दं दिस इज ए स्प्रिं टाइम फेस्टिभेल उदां बोथोरनि बसन्त कालिन उत्सव गतिके बियो सेंग्रा सिख्लानिसो बियो फेस्टिभेल जौमोननिसो बियो रंजानाय फोरबो गतिके बेयाव माने जायफोर मेथाइ रोजाबनाय जायो जायफोर मोसानाय जायो बिनि आन्दोआव थानाय गासैबो बाथ्राफ्रा बियो मोजां मोननाय गोसो थोनाय रंजानाय बाजानाय जंखायनाय बिदि रोखोमनि बाथ्राफोर बेयाव दं गतिके बिनि गेजेरजोंनो जोंनि हारिमुआ बे मेथाइ मोसानायनि गेजेरजों दङ गतिके जोंनि गोदान पिढिया जाहाथे रंजानाय बाजानायजों बे प्रि बैसागोनि गेजेरजों जाहाथे जों जोंनि हारिया गोदोनिफ्राय माबायदि बैसागो खुंबोदों बेखौ जों मोजाङै नायनो हायो सोलोंनो हायो आरो सोलोंनायजों लोगोसे जों बेखौ माबोरै जों आथिखालनि समाजाव आथिखालनि थासारियाव बेखौ जों माबोरै मोनसे गोख्रों राहाजों लांनानै जों मोनसे गोदान मिजिं बिनि गेजेरजों सुजुनो हायो आरो बेखौनो बे बैसागोनि गेजेरजों जों बेखौनो जों गायसंनो नाजायो आरो बेखायनो जों बे बैसागो रंजानायखौ खुङो आरो दिनै जिहेतु बेयाव गोदान फरायसाखौ बरायनायनि फोरबोबो दं आं बेखायनो जाय गोदान फरायसाफ्रा दहाय बिथांमोननि सिनायथियाव जों नुदों बेयाव बायदि स्ट्रिमनि दङ साइन्सनि दं केमिस्ट्रि फिजिक्स बेनिफ्राय मास कमनि दङ बेनिफ्राय बर'आथ' दङ बेलेग खिन्थु एडुकेसन दं सोरबा माबा दङ फिलसफि दं सोरबा पलिटिकेल साइन्स आरो बिथांमोना जा सिमां लानानै फैदों खायफाया बुंदों मा आं फोरोंगिरि जागोन खायफाया बुंदों प्रफेसार जागोन खायफाया बुंदों आं माने बिजनेस लाइनाव थांगोन खायफाया बुंदों आं माने गोदान मोजां अफिसार जागोन रेसपन्सिबल अफिसार खिन्थु रावबो बुङाखै जे आं माने गेलेग्रा जागोन सासे मोजां स्पर्ट्स पार्सन जागोन सासे मोजां मोसाखावरि जागोन सासे मोजां माने सिफुं दामग्रा बा खाम दामग्रा बा मोसाखावरि जागोन बिदि बुङाखै खिन्थु बे लाइनावबो जों साननांगौ
आरो सासे रावबो बुङाखै आं सासे मोजां लिरगिरि जागोन बिदिबो रावबो बुङाखै गथिखे जोंहा गोबां लामा दं बेयाव MA फरायनायजों लोगोसे बेयाव 5 years इन्टिग्रेटेड कर्स फरायनायजों लोगोसे बेयाव PhD खालामनायजों लोगोसे गाव गाव निजा निजा लाइनाव जों गावखौ जों थियारि खालामनानै जों सिगां लांनांगोन बेनि गेजेरजोंसो जों जोंनि जिथु सिमां निजेनि सिमां बेजों लोगोसे जोंनि नखरनि सिमां बेजों लोगोसे हारिनि सिमां दा बे सिमांफोरखौ जों मावफुंनो हागोन आरो जाहाथे बयबो गाव गाव जा सिमां लानानै फैदों बे सिमांफोरखौ मावफुंनो हागोन जाफुंसार जाहोनो हागोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो सुंद'यै बेखौ बुंनानै बे बैसागो खुंनायखौ बेखेवनाय जाबाय होननानै बुंबाय गोजोन्थों। सानैसिम जोबोद गोजोननाय जासिदों गावनि बेसेन गोसा समखौ होनानैबाबो जोंनि हांख्रायनाय बायदि जोंनि बे हाबाफारियाव फैनानै मेल गोनां बिबुंथि लाखिनायनि थाखाय